खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। दिनै सानडे नालाय जेबो खामानि गैया, बेखायनो गारिखौनो सार्भिसिं खालामनो होननानै फैबाय जोङो। जोंथ' बिजनियावसो खालामनो होननानै फैदोंमोन नालाय, ओमफ्राय दा सासे लोगोना बिजनियाव जाया बङाइयावसो जायो, बेनि थाखायनो साडेनलि बङाइयाव थांनांगौ जानानै फैबाय आरो। एकदम जानला मोनला ड्रेस गाननानै थांलाबायबाय, बिजनियावसोमोन नालाय खामानिया। नै दा आइ नदि मोनहैलायबाय, आइ दैमा माने। बोथोराबो अखा हाहांहां, अखा दोमैलुलु, जोबोद मोजांमोन बेरायनो। सान्दुंबो गैया, अखाबो हाया, बिदियावसो बेरायनो मोजां मोनखायोना। खिन्थु भिडिअ'आव लाइट फैयाखै आरोना, बेबो मोनसे। बिदिनो जों थांगासिनो आरो। नैबे मोनसे लामानि सिनारिखौ केपचार खालामनो नाजादोंमोन आङो। बेनि फुला बिराद मोजांमोन आरो पिंक कालारनि, बेखौहाय लानो नाजादोंमोन आं। खिन्थु दा बिसोर साफा खालामनानै दानस्रांजोब्बाय, बांद्राय मोजां समायाखै। जोबोर इन्टारेस्टिं एसे लालांबाय आं बेखौ। आङो माखासे भिउफोरखौ जोबोर मोजां मोननानै, माने मोजां नुनानै भिडिअ खालामदोंमोन आरोना। ओमफ्राय आं भिडिअ खालामो, ओमफ्राय केमेराखौनो अन खालामनो रोङा, माने भिडिअनि माबाखौनो थुनानै भिडिअ लानो रोङा आरोना, बावो। बिदिनो खनथाम खनब्रै जाबाय थाबाय, ओमफ्राय बिदिनो मिनि थाङै जों दसेनो मोनहैबाय आरो। ओमफ्राय नैबे मोनसे लामा, जायगाखौ मा होनोमोनथाय आं बावबाय, बेहाय फ्लाइअभार खालामदों, दा आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो। ओमफ्राय बेनि लामाया बिराद गाज्रि, माने गाहाय गोजौ बिराद खस्थ' जायो आरो बे समाव। ओमफ्राय फैयै फाइनालि जोङो मोनफैमारबाय। नै जाय जायगायाव फैनो नागिरदोंमोन बेवहायनो मोनफैमारबाय। माने दसे मुभि नायनो होननानै फैदों आरो जों, सानडे इज फानडे होनोना जायखौ, बिदिनो फैदों आरो जों। ओमफ्राय आरो ओरै मोनसे खामानि थाबावबायना, बेवहाय जोङो मुभिनि टिकेट दाननानै टाउनखै ओंखारलांबाय। ओमफ्राय सानडेआवथ' बङाइगाव टाउना बन्द' थायोना, थेवब्लाबो जाय खामानियाव थांगोन बे खामानिनि जायगाया खुलायैनो दंमोन आरो। टाउनाथ' टटेलि बन्द'जोबमोन। ओमफ्राय बे बिशाल मेगा मार्केटआ, बियो खुलायैनो दंमोन, बेवहायबो दसे थांनो होननानै फैबाय जोङो। ओमफ्राय जोङो फैनांगौ जायगायाव सफैबाय। बिदिनो बेहायबो दसे जिरायबाय, ओमफ्राय दसे टाइम पास ओरैनो मुभि नायलाबायबाय आरो। बेहायबो बिराद गोबाव थानांदों, जाथारलामोन आंना थानो बानायानो। मा खालामगोन मा मागोन जानानै भिडिअफोरखौनो बानायबाय थाबाय आं, दसे क्लिप लालाबाय थाबाय, टाइम पास खालामलाबाय थाबाय। ओमफ्राय बेहाय बिराद खामानि मावग्राफोरबो थायो नालाय, ओमफ्राय लाजिनायबो मोनदोंमोन। थेवब्लाबो ओरैनो टाइम पास होननानै, टाइमा माला बारग'गोन बेखौनो नायनानै दसे खालामबाय। फाइनालि बे खामानिया जोबनानै जोङो बेवहाय दसे शपिं खालामनो होननानै फैबाय आरो जों, माने हाबबाय आरो। ओमफ्राय बेनि सिगाङाव फुचका जाग्रोनानै लानोसै होननानै फुचका जानो नागिरबाय। फुचका जाग्रोनो नै बाहाय। नोंथांमोना सोरबाफोर बे बिशाल शपिं मलाव शपिं खालामनो थाङोब्ला बे फुचकाखौ जानो नायब्लानो जाबाय। एसे मोजां नंमारा टेस्ट खालामबानो जाबाय, गोथाव नंगौना नङा। जों गोथावआनो मोनदोंमोन मोननायालाय। दा नै आं जानायनि सिगां दै लोंग्रोनानै लाबाय, बेनि उनाव आं जाग्रोबाय आरो। आंथ' बिराद गोथाव मोनदोंमोन, जाबाथाय जाबाय थानोसो लुबैयो। खिन्थु बांद्रायबो जाजायाना, बानलु गोसा आरो गोखै बुस्थु। उनफोराव बे फुचका जानाय भिडिअखौ नायब्ला आङो खुदैसो गफिनबाय थालायसिगोन।
माने ओरैबायदि गोथाव मोन्दोंमोन आङो बुंनो रोंला आरो बिनि टेस्टखौ। नोंथांमोनासो बोरै मोनगोन मालाबा थांबा जानाय नायब्लानो जाबाय आरो। जाखांनानै जों हाब्बायानो मार्केटाव। ओमफ्राय जोंथ' थांनाया ओरैबायदि थांदों माने ड्रेसआबो जोंना बिजनियाव फैनायनिसो प्लेनिंमोन नालाय बिजनियाव माबायदि ड्रेस गाननानै फैयो बेबायदिनो जाब्बा जुब्बा गाननानै फैलाबायनाय आरो। मानसियाथ' आरो ओरै बेग बागावनायसो माने लेपटपखौ एसे नायहोनांगौ दंमोन आरो बेनि थाखाय लेपटप लानानै फैफादोंमोन। सेस लाबोजोबनांबाय आरो। दा बेनिफ्राय ओंखारनानै जोङो नै इउनिभार्सेल मलाव फैलायबाय। बेवहाय फैनानै माखासे जाग्रा लाखाबाय आरो मुभि नायनोसै। आङो पपकर्न लाबाय। बेजोंनो एसे टाइम पास खालामबाय थानोसै मुभि नायनायाव एसे इन्टारेस्टिं जानायनि। हाब्बाय जोङो ससे क्लिप। ओमफ्राय फाइनालि जोब्बाय आरो फिल्मा। जोबनानै ओरैनो जोंनाथ' ड्रेसा ओरैबायदि जाबदा जुबदाना ओमफ्राय लाजिनानै बारा गोबाव थायासै जों बेहाय ओंखारबोथारबाय। नायखांनाय लोगो लोगो जेबो फट' सट' लालायथारासै मोनाखाबायबोमोन नालाय ओंखारबोबाय जोङो। भिडिअ'आथ' बांद्राय मोजां जायासै मिन्थिखाबाय आङो अब्लाबो नोंथांमोना नायसाबदो अननानै। जुदि मोजां मोनो अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।